लादो सोलिबा जलगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय नै दिनै जों माबा मानसि फबहैनो थांदों आरो ना गोथैबारियाव फंबाय थैदों जोंना आमाइनि फिसाला जों बेखौ दा गोथैबारियाव लानानै थांगासिनो दं आरो ना फबनो नागिरदों दा ग्रासोमोन मानसिया हिनजाव लाथ'वाखैमोन आरो ना 28 इयार्ससोल' जादोंमोन मानसिया दा अबथिरा जिउ गोमालांबाय आरो बेखौनो नै जों दा गोथैबारियाव लानानै थांगासिनो दं फबनो थाखाय गोथैबारियाबो एसे गोजानानो जायो जा गोलाव थाबायबोबाय जों दा बारा गोजान गैला आरो ना मोनहैनोसैयानो मोनहांआनो जाथारबाय बिराद बुरजाखा रायजोफ्रा सयथिबो आरो माखासे सिगां थांग्रोनानै हाखर जावहैग्रोबावदोंसो नै ओरैबो दंबावसो मानसिफ्रा नै एकदम बिराद बुरजा जाखायो आरो ना गामिया गिदिरथार नालाय नोगोद बुरजा जाखायो रायजोफ्रानो 70-80 जन जायो आरो ना 80 घरसो दङ टटेल गामियाव नोगोद बुरजा जाखायो रायजो राजाफ्रा हाखर जावबाय दा बेयावनो फबगोन हाखरा एसे सुंद्रायदों जाहैदों माबानाया एखौनो सुदों दा मिलायगोन ना मिलाया एसे जावफिननांसिगोन आरो दा सोलिबा लादो लादो सोलिबा नोंथाङा लेमखौ फसायबाय जाहैदों नै बिराद मोजाङैनो दंलै होनलायथारदों एकदम लांनो गोसो जादों जाहैदों गोथैबारियावनो सोरनिबा गालांनाय लेममोन आरो बियो बेखौ नायगासिनो दं बियो दा गोथैबारियावसो नोगोद सम्पति दं माथो फाग्लासो संसार जानाय सोलिबा न'आव बिदियानो गैया होनदां खयथिबो अयथासार सम्पति दङ बेना उनाव सोमजोबलायो मानजिखाय एटिएमसो बावलै बै साराया गोदानथारलै बियो एटिएमसो बियो बा एटिएम कार्ड दंमोनथ' हनै फैसाफोरसो दं नामा रा एटिएम कार्ड दंलायबावोमोन दा लास्ट बिदाय होबाय आरो ना नै माबा बिदिनो फैसा होबाय बिदिनो आरो दै दौबाय बेनिफ्राय लास्ट बिदाय होनाय जाबाय आरो ना बेनिफ्राय ओमफ्राय फबनोसै आरो दै दौस्राबाय लास्ट बिदाय खालामनाय जाबाय बियो बिनि उनावसो ओमफ्राय फबगोन आरो ना जोंना बे हिन्दुनि माबाया बेबायदिनो जाहैबाय फबनायनि माबाया दै दौलायो फैसा होयो आरो गाहार बारनो थाखाय बाला जायगा